BPF आरो BJP नि थासारिया थारमाने नंगौ आगोलाव जेरखम मोजांमोन दा माने बयबो थारमाने BJP खौ मोजां मोननानै दा दिनै एसे गाबोन एसे बयबो माने दा लासै लासैनो राजीव कुमार सारनावहाय दा लासै लासैनो फैगासिनो दङ आरो फैबावगोन अनेकथा फैनो गोनां दङ दिनै बे जयनिं सेरेमनियावहाय जोङो बाहागो लाफैबाय आरो जोंनि सिगां अनेकथा मानसिफ्रा माने बाहागो लादोंमोन आरो फैबावगोन बेदिनो मा होनो समजों लोगोसे माबा लानानै आरो बेबायदि जयनिं हाबाफारिखौ लाबावनाय जागोन आरो जुगुरि BCTC नि आन्डारावनो अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन आरो आङो दिनैहाय BPF नि दिनै आङो BJP खौ मोजां मोननानै पार्टिखौ मोजां मोननानै आरो सारनि माबाखौ मोजां मोननानै गोदो आगोलावबो ज' जों मावलायखायोमोन सारखौनो जों देरहाखादों दिनै आङो गुबुनखौहाय बखिनो थाङा जायखि पार्टि जाया मानो दा आङो BPF खौ नागारनानै दिनैहाय आंजों लोगोसे 19-20 जनसो दङ जोङो आं बिसोरखौ लाबोफानायजों लोगोसे दिनै आङो BJP दोलोआवहाय जगदान जाबाय आरो आं आसा खालामोदि जों फैबाय थानाय इलेक्सन सेप्तेम्बर मासावहाय सारखौनो जों जेरैब्लाबो देरहाहोगोन होननानै आङो फोरमायनाय जायो आरोखि राजिब सारखौनो